जों लाथि थाइखेरै किरिक थाइखेरै किनि माथाय मारिनाय हायाखै तबा कत चोरिखा आलांगेफा शेष नुरे नुरे आलांगेफा राय स्किम नुरे ताचेक 중나의 커브락 똥거선이 똥브락 중나의 커브락 똥거선이 똥브락 피아스테 아라나게 살아나이 아라나게 살아나이 아라나게 살아나이 아라나게 살아나이 하이가 떠나고 또 저리나 We want justice Sultan Dures We want justice Our language, our choice जों दिनै हजागा दिनै अगलगा दिनै स्टुडेन्टस दिनै रंसुरंनाय आरो गोबां मा फाइजाक तामनि बागै फाइजाक गाय जों बरकना नासिगोनके जों साइमानो जारा दिनै कक बरक सानाय दिनै तिप्रा हास्टेने दिनै बुकुं बारांगि तंनाय रक बरकना नासिगोनके जों साइमानो बेलायखनो मगलनि मुक्ति खालायो फियाबा जों बरकनि बिसिङाव जों हाबैनाय माया बरक अमसिके कष्ट ngui tongo तामनि कष्ट गाय दिनै हानि कक दिनै कक बरक बाय दिनै सैथायनो जों मा सियांगै दङ जों अरब बेलायखनो जंजाल केजाजाक दिनै तिब्रासा रोंसोरोंनाय रक बेलायखनो जंजाल ओंगैबो दङ जों आइगिनि सिमिनो जों अमाहाय जंजाल नुगैबो दङ फियाबा जों दङै मानिया दिनै बुखायक माने फियाबा बरंनि कष्ट बरंनि मकलनि मुक्तै बरंनि जे सैथाय बर' सैमाया गुमानि स्किबाय अबनि बागै जों दङै मायाङैनो जों दिनै अरब मा फायगा जों दिनै अमायके हिमबतक मा खायगा दिनै मानथायनो जों मा सानखा तामनि गायके दिनै मानथाय दिनै कबर गुमान स्किप करिंके दिनै अ फिउचाराव दिनै बुकुं बारा हिनजाकनाय दिनै कक बर कक सानाय रक बेलायखनो बरंनि फिउचार बेलायखनो मोनाकनाय जों अबनो नाहारिनो दिनै अकरा हिनजाकनाय ते जों अर TISF नि जों जत अर्गेनाइजेशननि ते अर मेम्बार्स दिनै जয়েন্ট कनभेनार जों जत कक चालायमा बिसिंथै ते दिनै लगियो दिनै सापुतार दिनै अकरा रक बतंगो अबनो जों बरबाय सामानि बिसिंथिनो सालायमानि बिसिंथिनो अ जंजालनो बरब दिनै ककनो नारगै जों माय बाक्सा लगिरि फायका ते दिनै যারা দুঃখিত অঙ্গি তংনাই তিনি রংসুরংনাই রক বরকনি কবরক গুমান স্কিবে मा सियांगै বরক খাদুক মানে তিনি বরক বংनि मानथाय ते তিনি सानथायनो जों बरक बाय बाक्सा मा सानलायका ते हाख्लायो तिनि मानथाय दाक्तिनो माननाय ते तिनि मानथाय माया साक जों चबा कतर खलायनो तंनाय तिनि अ चबानो जों मुथाग्लाक हमसुंनो जों हिमबत खलायजागा जों सनखलानि सिमे जों बायजाल प्लेग्राउन्ड जरा जों हिमबत खलाय हाख्लायो तिनि रुमान स्किप जों दाक्तिनो माननाय फेबा तिनि रुमान स्किप जों जा मानिया साक ते तिनि लगियो अमाहायके दुखित अमाके तिनि तिब्रासा सिखला सिखली रक ते रुंसुरुं तंनाय रक बरनि दुखनो जों ते अमाहायके जों खनाविबो जों सयजगे तंगै मानिया जों नागायके ते बचबा कतर खलायनाय हमसुंनो आनि सिनि मुंके TISF खय डिभिजननि जয়েন্ট कनभेनार दानियल देबरमा